मोनबाय। उनावबो सिगाङावबो होननायसो आय आय सिफिगुलायखो ना माखो सालायलायबावदोंसो नामाब्रा बेलाय सालायलायबावगोनसो जाहैबाय। ओइ हेलमेट हेलमेटाबो मालाय गोदान लायबावसो नो। आयौ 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 दे दे साखावदो दे। ए गोलैबासोमोन। टाटा फिसालाय थांफानो मोनगोन सानखो ना माखो बाबा बाबा होनबाय थालाय लांबाय अनाखाना आबैमोन फैगौनो। माने बियो मैया मोनायावहाय सिमेन्ट लाबोदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे गारिखौ डाइरेक्ट न'जों सोनानै इथिं बायह्राथिं लाबोखादों आरोना बियो सिमेन्टखौ लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो दा गारिखौ फुङाव स्कुलाव लांफिनो नालाय ओरै दिरुनलांबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर स्कुलनिफ्राय बियो फैनानै एसे खामानि मावबाय आरोना। ओमफ्राय आंखौ इथा रोगानो होदोंमोन। ओमफ्राय आंबो एसे इथा रोगानानै होबाय आरोना नै जांलाब जांथाबनो लोगोफोर। आइदै ओमफ्राय आं इथाखौ सोङै सोङै राननानै होबाय आरोना अबावबा होनो होननानै। ओमफ्राय दायो गाहाय इथाखौ देख्रुबगासिनो आरोना लोगोफोर। आंखौ इथा जा इथा बायख्लानाय दं नालाय बेखौ रोगाहोदों आरोना। ओमफ्राय नै बिथिंजाय गावहा इथाखौ देख्रेबगासिनो आरोना बेबायदिनो। ओमफ्राय बे सायाव बाला अन्थाइ सिमेन्ट लागायनानै लुनानै होनोसै आरोना। ओमफ्राय इथा होबावगोन नामानो मारै मारै खालामो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना, गावसो मिथिगौ। ओमफ्राय दिनै हाजोबनाय नङा आरोना लोगोफोर, एसे एसे मावबाय थानोसै, नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। बेखौनो एसे बोराय बुरै मावलायबाय नै जोंना। ओमफ्राय बोराया मा होनो हाथर। ओमफ्राय दायो नै आंखौ अन्थाइ आरिखौ एसे दोसोनो थोनलायबायहाय लोगोफोर। नै होलायबाय आंहाबो थिखोनो हाया हायानो लुद्रुगेगेनो जारलासोहाय। ओमफ्राय नै सिमेन्टआ मोनसे लाबोबावबाय आरोना, मैया मोनसे लाबोदोंमोन दिनै मोनसे लाबोबावबाय आरोना लोगोफोर। सिमेन्ट लाबोदों ओंखारनानै बोख्लायनो। आयौ सिमेन्ट लाबोबावबाय बस्थासे। गैलालै जाबाय दे जावना हो एसे जावला दा लांफैबावगोन लांफैबावगोन नां ए आंहासो लांबावनांगौ जाहैबाय, आंहासो थिखोबावनांगौ जाहैबाय दा। आयदै अजा बोराय बेखौ लाबोनांगौलायबाय। आयै नै उनावबो थफ्लाया ओमफ्राय उनावबो सिगाङावबो नैसो आय आय आयै नै जोंना खामानिया उखुन्दै सावनाया मस्थ मोनामबाय ना थोबाय। आयौ दै जाजोब्बाय नै दै एबार होनोसै बेयाव सिनायलाहाय मोनानायखायनो। दे अन्थाइ लायबावनांगौ। बबे सिफिगुलायखो ना माखो? आयै अजा बोराय ओइ खांख्राइ बोरायनि गैलाहाय। आयदे आयदे लामायाबो जि मोजां। दे दाबोनो हो। मा मस्ला? नाखांनायखौ आंसो रोगावनांगौ। दे रोगागोन दे। होजोब्बाय मैयानिया नै बिदि जादों। मैयानिया रादोंना रायाखैबा? आयु हाब्रुआवसो ब्र आंहासो। मैयानिया नै राबायानो खोमा। राबायदि एसे हा खोजोबगोन आरो बेखौ हा, ओमफ्राय बेयाव प्लास्टार दालायजोबगोन बेयाव गासिबो, बेयावबो हा खोबावगोन मस्ला नाखांजोब्बा। ओमफ्राय दायो बोराया दहाय मस्लाखौ नाखांजोबनानै ओरैजाय जिं जिं होजोब्बायमोन आरोना। ओमफ्राय होखांजोब्बायमोन, आं भिडिअ लाबाय थायासै। ओमफ्राय दायो बोरायनाबो खामानिया जोब्बाय, ओमफ्राय बे दसे रेस्ट लाबाय आरोना। ओमफ्राय आं दायो मोनायाव जानो थाखाय नै दाख्लै आलासिनिफ्राय लाबोनाय गुन्द्रुजों आलुजों संबाय आरोना लोगोफोर। नै दायो ओंखामबो जानखानोसै। ओमफ्राय दायो मामियाबो उन्दुलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो ओंखाम संखाबाय आङो थाब थाबनो। ओंख्रिया दहायनि दालि आरि दंखायोमोन आरोना। ओमफ्राय दायो बे गुन्द्रुजों आलुजोंखौल' संसै आङो, दायो मिरामिसखाबो नालाय दिनै जाय जेबो संला आरोना लोगोफोर। दै लांफैबावबाय आं। ओरैजाय लाइटआनो मोनसे गाज्रि जाबाय जोंना, खोमसि नुबाय थायो। लाइटआनो खोमसि जाबाय ओरैजाय। ओंखामाबो दाबो गाङा बारा, दै होबायमोन आं। ओंखामाबो मोनबाय, ओंख्रियाबो मोनबाय, ओंखाम खुरनोसै। मोनबाय, दालि दंखायो दहायनि, खुरनोसै। खुरग्रोनि र' आङो, दै लाखाबाय, दै लागायनोसै, ओंखाम खुरनोसै, खुरग्रोनोसै र'। दायो ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर। नै जाखांनानै गोलोमफुलायबाय। ओमफ्राय आं दायो मुलि जानोसै आरोना लोगोफोर। आया मुलिया बहा थांखो? नै आं माबायावसो दोनदों आरोना, दहायो माने मुसारियावसो दोनदों। माया मुलि मुलि माने आं लोंनायखौ गावहाबो लोंफानो नागिरदोंमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो मुलिखौ बिसिनायाव फिसौ गारहरनानै दोनदों आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय आं गुजुगायाखै नालाय दाबो, ओमफ्राय गुजुनायनि मुलि लायदोंमोन आरोना दहायो। ओमफ्राय दायो आं मुलिखौ जानोसै आरोना। ओमफ्राय लोगोफोर अखानायैनि भिडिअ आरोना बेयो। ओमफ्राय नै आङो जाय सानसुआव जानो थाखाय अमा बिथै ओमफ्रायो आलु संदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेहाय टमेट' ओमफ्राय नाथुर ओमफ्राय आलु बेखौ अनलाजों संनो नागिरदों आरोना आङो लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। आं अखानायै बारा भिडिअ लायाखैमोन नालाय, संनाय खावनायावल' एसे भिडिअ लानाय जादों। ओमफ्राय बेखायनो आङो होदेरनाय जाबाय आरोना बे भिडिअजों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नाथुरखौ होगोन। मैया आइया दाख्लै बङाइगावआव थांबा साफागुरियाव बायनानै लाबोफादोंनो नैबे नाथुरखौ, 100 थाखा होन्दों खोमा, 20 थाखा 20 थाखा ओरै बाहाग बाहाग होनानै फानो नालाय। ओमफ्राय बेयाव 100 थाखा ना माबा होन्दों आइया। जोंनि बरमायाव मोनालै बिदि नाथुरखौ। ओमफ्राय आइया दाख्लै बङाइगाव लाबोफादों आरोना, जोंनिथिं मोनो मोननाया। दायो होनोसै बेयाव एसे एवफानानै लानो आंना दाउ माबाया अमा बिथैया मोनबाय। बेबो नाथुर होबाय, ओमफ्राय टमेट', दायो दै होनोसै। दै होनानै लानोसै। खब'ना लांग्रा नोंहा लाग्रा मैयानि होनाया दै होबाय दे, ओमफ्राय एसे दै होबावनांगौ र', दै गुदुं फुदुंदों। सोर सोर जाफेरो नाथुर अनला आलु खमला खनथारलाय? आं बिराद गोथाव मोनो लोगोफोर। आइमोनाबो जाफेराखै बिदि जानाया। आइमोना गोखैयाव बारा माने खारै होनो नागिरा आरो। ओमफ्राय आं दा टमेट' खारै होगोन आरोना, आं खारै होनानै जायो नालाय, आंनि मथे संबाय आरोना आङो दिनै। मामिया उन्दुदों आरोना, ओमफ्राय आइमोना मानसि लिंनो थांदों आरोना। ओमफ्राय बाखिखिनिया आब'मोनहा नानिमोनहा मामिमोनहा बाजाराव थांजोबदों आरोना गासिबो, दिनै रबिबार बाजार नालाय। ओमफ्राय आं दायो ओंख्रि संगासिनो लोगोफोर। ओमफ्राय आइजों बाबाजों हाबा खबर होनो थांदों, न'नि गारिखौनो लांदों, ड्राइभार लानानै थांदों आरोना बिसोरो, आइजों बाबाजों। ओमफ्राय माया उन्दुगासिनो आरोना, ओमफ्राय गेन्द्रायाबो इथा सुगासिनो दङ। ओमफ्राय आङो ओंख्रि संगासिनो, ए खामानिया बिथिं दंबावोसो। दै गुदुं फुदुंदां, ओमफ्राय दै कारेन्टआव फुदुंनानैसो होगोन आरोना, बेयावबा थान लायो। ओमफ्राय कारेन्टआवबो दसेनो जायो नालाय दै गुदुं फुदुंनाया, ओंखायनो। ओमफ्राय लोगोफोर नै जि अनसो होफुदोंमोन आरोना आङो, बेयावनो मामिया गाबना होनानै नै बिखुङावसो डाइरेक्ट बाजालायबाय आरोना लोगोफोर, रावबो गैया नालाय दा ओंखायनो बानांबाय आङो। नै लोगोफोर अनला ओंख्रियाबो मोनखाबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय आं बेनिफ्राय भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर, बाबामोनबो दंमोन ना, खामानि मावफैदोंमोन नालाय, ओमफ्राय गैया बेस्थ' जानानै आं भिडिअ लानो मोनासै आरोना। स' लोगोफोर बेयावनो दोन्थ'नोसै दिनैनि भिडिअखौबो।